BTR सरकारनि बिथोन बायदियै जों दिनै मोनफ्रोमबो समस्तियाव BTR एकर्डखौ जों सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे आथिंजों थाबायनाय हाबाफारि लादों। बे आथिंजों थाबायनाय हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोना जों दिनै BTR एकर्डखौ ब्रैथि खेबनि थाखाय फालिदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जों दिनै ब्रैथि खेब फालिनाय आफादाव जों थारैनो BTR ओनसोलाव नैबे BTR एकर्ड 2020 दिनैनि सानाव जिहेतु सुक्ति जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद BKWC NDFB मोनब्रै फ्रेक्सन आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेरजों आरो बे सुक्ति जानायनि उननिफ्रायदि जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिखौ आरो जौगानायनि जिखिनि हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां मावलांनो हादों। बेनिखायनो जों मोनसे गोजोरथायारि मोनसे सोलायनायखौ नोजोर बोनानै गोजोन आरो थासारि आरो जौगानायनि मोनसे मोनदांथिनि हान्जा सुरनाय होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामो दिनै BTR सुक्तिखौ जों जेरै फालिदो इयुननि समफोरावबो जों गोजोन मोनदांथिनि गेजेरजों गोजोन आरो थासारिखौ लानानै जौगानायनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय मोनसे गोदानै जों सदबांसा लानानै जों जाहाथे खामानिखौ मावलांनो हायो बेखौ गसायनायाव आरज गाबो आरो लोगोसे BTR एकर्डनि जिखिनि दफाफोर गुबुन गुबुन दफाया गोबां मावफुं जानायजों लोगोसे दिनैबो 9.3 जि मुंख्लंफोरनो जि एक्सग्रेसिया होनाय बे एक्सग्रेसिया होनायखौबो जों 519 होखांबाय आरो दिनै गोदानै जों 200 जों मार्टियार्स फेमिलिनो जि अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ जों होनो थांगासिनो दं। आसा खालामो इयुन समफ्राव बिदिनो मोनसे उनाव मोनसे दफाफोरा मावफुंनायजों लोगोसे BTRनि जिखिनि गोजोन आरो थासारि बे थासारिखौ जों मोनसे गोजोरथायारि महराव सोलायनो हागोन आरो हारिखौ आरो ओनसोलखौ जौगाहोनायाव रायजोनि मददजों जों जौगाफु जिखिनि खामानिफोर बे खामानिखौ मावलांनो हागोन होननानै आं सानो आरो जों ब्रैथि खेब सागानारि जि सान बे सानखौसो फालिनाय जादों। दा बे हिसाबै बेयाव जों थारैनो नोंथाङा सोंनाय बायदिनो दिनैसिम मा जौगाखो आरो मा जौगायाखै बेखौ जों मोनसे खारि हिसाबै खालामनाय जादों आरो बे खारि हिसाबै खालामनायनिफ्राय नोंथांमोना नुगोन गुबुन गुबुन फिसा मावफारिफोरजों लोगोसे दिनै नोंथांमोना एक्सग्रेसियानि बाथ्राखौ जों दिनैनि जुदि सानाव सानोबा 719 जन जों होनो हाबाय। जुदि थांनाय समफोरखौ जुदि नायोबाथाय बिथांमोना 200बो होनो हायाखैमोन। दाखालि एसेम्ब्लियाव नोंथांमोना निसय कुइसनखौ नुदों आरो नेक्स्ट मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि जिखिनि सिमा बारायनाय सनितपुर जि बिश्वनाथ गैया सिमुलुगुरिसिम जिखिनि सिमा बारायनाय बे सिमा बारायनायाबो थांनाय मास मोननैसोनि गेजेराव नोंथांमोना निउस मिडिया आरो थोंजोङै जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि 15 आगस्ट खालि बिथाङा जिखिनि फोसावनाय बाथ्रा बे फोसावनायनिफ्राय जों नोंथांमोनखौ जों रोखा फोरमायनो हायो जे सिमा बारायनायनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारियाबो जाहैबाय दं आरो दफा मथैनो जोंनि जिखिनि जों हानि पाट्टा होनाय आरो दाखालि बावैसो 10 फरायसालिमाफोरखौ कलेजफोरखौ जिखिनि लानाय बे लानायखौबो नोंथांमोना एपइन्टमेन्ट राननायखौ 28 डिसेम्बर खालि नोंथांमोना रोखा नुनो मोनबाय आरो बेनि अनगायैबो गोबां BTR एकर्डनि जिखिनि दफाफोर जेरै तामुलपुराव मेडिकेल कलेजनि बाथ्रा TB बेरामिफोरखौ नायनायनि जिखिनि सेन्टारफोर क'क्राझाराव जिखिनि फसंथानफोर खालामनाय जि मेडिकेल कलेज बेफोरबायदि हाबाफारिया नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो रायजोफोरा निसय नुनो मोनो आरो बिनिफ्राय जों आसा खालामनो हायो जों बांसिनानो BTR एकर्डनि जिखिनि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो हाबाय आरो खालि मोनफा मोननै फिसा फिसौ दं बिदिखौबो जों खोब खम समनि गेजेराव जिहेतु जों बोसोरबानि गेजेराव मावफुंनो हागोन होननानै जों मिजिं खालामनाय जादोंमोन। बे लेखायैनो जिहेतु जोंनि आखायाव बोसोरनै दंबावो बे बोसोरनैनि गेजेराव जों आद्रा थानाय जिखिनि BTR एकर्डनि जिखिनि क्लजफोर बे क्लजफोरखौ मावफुंनो हागोन होननानै आसा खालामो। बिथाङा नैबे BTR एकर्डनि सागाननि सिगाङावबो जेलावनो दंखायोमोन नाथाय माखासे मानि दफानि गेजेरजों रेहाय मोनगोन होननानै बुंदोंमोन आरो रेहायबो बिथाङा जानायनि लामायावमोन नाथाय जोंनि खायसे गासिबो रोङा खायसे दैदेनगिरिफोरनि जिखिनि गोरोन्थि साननाय आरो गोरोन्थि बुजि मोनलायनाय आरो जोंनि गेजेराव जिखिनि दैदेनगिरिफोरनि जिखिनि भुल बुजाबुजि बे भुल बुजाबुजिनि थाखाय बिथाङा बिदि जानानै दं होननानै आं सानो आसा खालामो नैबे दफानि गेजेरजोंनो जों बयबो जमाहाय गोरोबलायनायनि गेजेरजों जुदि खामानिखौ मावलाङोबाथाय बिथांखौ खम समनि गेजेरावनो जों जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हागोन होननानै आसा खालामो आरो जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा आरो NDFBनि गोबां दैदेनगिरिफोरा आसाम सरकार आरो भारतनि हम मिनिस्टारजों बेनि सायाव गोबांबार सावरायनायखौ जों मिथिगौ आरो इयुन समाव जोंनि जिखिनि सावरायनाय बे सावरायनाया मोगथां महर मोननाय समाव जाहाथे जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि गासैबो दैदेनगिरिफोरा जमाहाय जुदि थांखियाव फैलायोबाथाय निस्सय खम समनि गेजेरावनो बिथाङा उदां अख्रांआव फैनो हागोन आरो